बावगुलायबाय ग्रोब ग्रोब बुंनो रोंखाया बाल गथ'फ्रा मा होनदों साबोनसो हनै गाइखेर जाजोबसै दालाय मुनिया हायथुथु नङा खाथियानो फरायो जानानै बिथाङा बिदि सेकेन्ड सेम ना जों मिनिस्टाराव ना मामोनलाय सेकेन्ड सेम ना थार्ड सेम ना हाला फैलागासिनो गोसो होनानै दं बिनि थाखाय बि हाया मोनगोन नाथाय खि सुग्रासो दा बिनि हाखौनो जावनांगौ गारजोबखाबायलाय बिथांनि थाखाय सोरखारा मोनसे राहा खालामनांगोन ट्रेक्टर साखा हगलांनायसो फबना ओरैनो खालामाबाथ' दाराय बिनि थाखाय जों आरो दस्रा हगौ